नोंथांमोनजों मोनसे बिराद दुखुनि बाथ्रा शेयार खालामनो नागिरदों। आसाम गभर्नमेन्टआ गाबोन समफोरनि गेजेराव बे मोनद' हारिनो एसटि होनो थाखाय मोनसे पजिटिभ डिसिजन लानो थांगासिनो। माने मोनद' हारिनि थाखाय पजिटिभ आरो जों एक्जिस्टिं एसटिफोरनि थाखाय बिसेसकरि बर'फोरनि थाखाय बेयो नेगेटिभ मोनसे डिसिजन आरो बिराद दुखु गोनां बे मोनसे जारिमिनारि जाथाय जानानै थागोन। बेयो जोंनि मानसिफ्रा बुंसोलायदों बे मोनद' हारियालाय माबोरै एसटि जानो, बिसोर क्राइटेरियाखौनो फुलफिल खालामा होननानै बिराद बुंसोलायदों। बिराद कनस्टिटिउसनेल एक्सपार्ट, संबिधाननि बिराद एक्सपार्ट देखायदों आरोखि। खिन्थु नोंथांमोननो आङो गिबियावनो फोरमायखानो नागिरदों 2024आव थांनाय बोसोराव अन्ध्र प्रदेश, जम्मु एन्ड काश्मीर आरो उरिष्यायाव गोदानै मोनथाम हारिनो एसटि गनायथि होबाय भारत सरकारा। आरो बिसोरबो क्राइटेरिया फुलफिल खालामामोन, नाथाय बिसोरो नारानाथा दाबि खालामनानै आन्दलन खालामनानै बिसोरो बे गनायथिखौ मोनबाय। सोर बुंदों, सोर थिफुदलाया बुंदों एसटि हो होनबानो होनो हायो नामा? एसटि सोरबा जानांगौ होनबानो जायो नामा? क्राइटेरियाखौनो फुलफिल खालामाबा होननानै देब्ला साथियामारा बुङो जोंनिया। जायफोरा कनस्टिटिउसननि जेबो बाथ्रा मिथिया बै मानसिफ्राबो बुङो। जायफोरा पार्लियामेन्टआव बिल मोनसेया माबोरै पास जायो बे बाथ्राखौनो मिथिया बै मानसिफ्राबो एसटि जानांगौ होनबानो जायो नामा? क्राइटेरियाखौनो फुलफिल खालामाबा होननानै बुङो। क्राइटेरियालाय मा जिनिस बेलाय बानायबानो जानाय? बे भारतनि संबिजिराव जेबो जिनिसानो असम्भब गैया। गासैबो जिनिसखौनो नोङो बानायनो हायो। आगोलनि 1950आव जि संबिधान दंमोन, दिनै नायोबा रिजायनानै बे संबिजिरखौ सोलायै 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 बिनि महरखौनो सोलायजोब्बाय भारतआ। भारतनि संबिजिराव लिरनानै थानाय जिखि जाया जिनिसखौनो नोङो सोदांनो हायो। पार्लियामेन्टआव बिल लाबोनानै बे बिलखौ पास खालामनानै संबिधानखौनो सोलायनो हायो। आरो जोंनिफ्रा जेबो मिथियै मानसिफ्रा क्राइटेरियाखौनो फुलफिल खालामा, बे मानसिफ्रा माबोरै एसटि मोननो होननानै माने एनअसि लिरनायखौबो जोंना जेबो माने टेनसनखौनो लाया। जोंनि सरकारा एनअसि हरबा मालाय मा जानो? बिथाङा हाग्रामा सारा एनअसि हरबानो बिसोर एसटि जाया नङाना? हाग्रामाया सोर बिलाय? मोनद' हारिया एसटि जानांगौ होनबानो जानाय, जानाङा होनबानो जायालासिनो थानाय। बे एनअसिया जेबो खामानि गैया होननानै बुंसोलायो। मानो गैया? मेजरिटि मास्ट बि ग्रेन्टेड। डेम'क्रेसियाव जाय बांसिन मानसिफ्रा नैबेखौ जानांगौ होनना बुङो बेनो जायो। नंबा नङा बाथा। मेजरिटि मानसिफ्रा माखौ लुबैदों बेनो सम्भब। मेजरिटि मानसिफ्रा माखौ डिमान्ड खालामदों बेनो सम्भब। माइनरिटि मानसिफ्रा, जोङो ना नाम्बाराव माइनरिटि बर' मानसिफ्रा एसटिफ्रा, माइनरिटि मानसिफ्रा मायबा नंगौ जिनिसखौ जानांगौ होनबाबो बे जानाय नङा जुदि बै मेजरिटि मानसिफ्रा जुदि बेखौ अपोज खालामोबा। दा बिनिखायनो दा आरो इभेन नैबे मोनद' हारिखौ एसटि जानांगौ होननानै माने आसामनि जेसेबां रिजनेल पलिटिकेल पार्टिस आरो नेसनेल पलिटिकेल पार्टिस दङ गासिबो माने सापर्ट दंजोबो। रायजर दलनो, एजिपि, कंग्रेस, बिजेपि गासिबो माने सापर्ट दंजोबखायो। इमसनेलि, अर्गेनाइजेसनेलि, फाइनेन्सियेलि, फिजिकेलि, इमसनेलि जेरैबो जेथिंबो माने सापर्ट दंजोबो। आरो बेनिख्रुइ बांसिन दुखुनांथावना बाथ्राया जाबाय जोंनि बर'फोरनिनो राजखान्थि हान्जा, जोंनि एसटिफोरनिनो राजखान्थि हान्जा होनबाबो भुल गैया। जोंनि बर'निनो लिडार, एसटिनिनो लिडार, जोंनि बिपिएफ पार्टियाबो एनअसि हरबावबायसो। होमबा मा नांबोगौ? जाय जिनिसखौ मेजरिटिया जानांगौ होनो बेनो जायो संबिजिराव। सोर बुंदो जाया होननानै? सोर बुंदो एसटि जानांगौ होनबानो जाया होननानै? मानो जाया जानो? जायो, सम्भब। नै अन्ध्र प्रदेश, उरिष्यायाव मानो जाखो 2024आव? बिसोरबो क्राइटेरिया फुलफिल खालामामोन, जायोब्रा। ओंखायनो जोंहा जेबो मिथियै मानसिफ्राबो जाया होननानै बुङो, माने क्राइटेरिया फुलफिल खालामा होनना बुङो। क्राइटेरिया फुलफिला जेबो नङा। दा नै आसामनिफ्राय प्रप'जेल थांनोसैयानो गाबोन समनिया। ओमफ्राय आसामनिफ्रायनो जुदि मेक्सिमाम मानसिफ्रानो जुदि आसाम सरकारनिफ्रायनो प्रप'जेल हरोबा भारत सरकाराव जे माने आसामनि गासैबो रिजनेल पलिटिकेल पार्टियानो बे मोनद' हारिया एसटि जानायाव जेबो अजद गैला। इभेन एसटिफोरनि पलिटिकेल पार्टि बिपिएफआबो अजद गैलिया होननानै जुदि भारत सरकारनो प्रप'जेल गथायोबा आसाम गभर्नमेन्टआ आरजिआइनो, रेजिस्ट्रार जेनेरेल अफ इन्डियानो अलरेडि बुहुत प्रप'जेल हरखांबायबो आरो आरजिआइआ बुहुत बार रिजेक्टबो खालामबाय। खिन्थु नोङो बे जिनिसखौ बार बार हरबाय थायोबा बे एक्सेप्ट जागोन ना? आरो नै अन्तिम टाइम, बे माने जोबथा सम आरो फाइनाल टाइम, बे एसटि जानायनि चान्सआ बांबाय आरोखि। मानो होनबा आसाम गभर्नमेन्टआनो बार हरबाय थायो। आरो आसाम गभर्नमेन्टआ माबोरै हरनो हायो? बिनि पलिटिकेल पार्टिफ्रा गावनि लाबालाबनि थाखाय, भट बेंकनि थाखाय, इभेन नै जोंनि एसटिनि पार्टि बिपिएफआनो गावनि भटनि लाबालाबनि थाखाय नोङो प्रप'जेल फथायहरबाय थायो। मोनद' हारिया एसटि जानायाव जेबो जोंहा अजद गैया होननानै हरबाय थायो, बार हरबाय थायो। नों आरजिआइनो, रेजिस्ट्रार जेनेरेल अफ इन्डियानो, बिसोर मोनसे समाव एक्सेप्ट खालामनो नांगोन ना नाङा? रेजिस्ट्रार जेनेरेल अफ इन्डियायाबो बेखौ एप्रुभ होनांगोन आरो एनसिएसटिनो हरनांगोन। एनसिएसटिनो हरोबा बियो पार्लामेन्टआव बियो माबा जानोसै, बियो मोनसे टपिक जानोसै, डिबेट जानोसै, बिल मोनसे मुभ खालामसै। आरो बिला पास जानो बारा गोदोर नाङा। मेजरिटि मास्ट बि ग्रेन्टेड। मेजरिटि मानसिया जायखौ जानांगौ बेनो जाखायो। इजि। एक्सपार्ट जोंनिफ्रा माने जानांगौ होनबानो जाया। मानो जानांगौ होनबानो? जानांगौ होनबानो जायो। जिखि जाया बुस्थुआनो डेम'क्रेसियाव जानांगौ होननायनिफ्रायनो जाबोनायसो।
जाबोनायसो जानांगौ होननायनिफ्रायनो जाबोनाय माखौ जानांगौ होनबानो जाया बुंबाय थायो जोंनि मानसिफ्रा एसटिखौ सोरबा जा होनबानो जायो नामा जानाङा होनबानो जाया मानो जानांगौ होनबानो जाया दा मोनद' हारिया मेजरिटि बिसोरो 1.5 लाखनिबो बांसिन मानसिफोर दङ माइनरिटि एसटिफ्रा एक्जिस्टिं एसटिफ्रा नोङो एसटिफ्रा नोङो जिमान आन्दलन खालामबाबो हागौनाय नङा बिनि लिडारफ्रानो एनअसि हरबाय थायोबा दा बिराद दुखुनांथाव बाथ्रा बोसोरफ्रोमबो जोंनिया 7 7 10 जन 20 जन अफिसार मोनो दा गाबोन समनिया बै मोनद' हारिया एसटि जायोबा सासेबो मानसि अफिसार मोननाय नङा बोसोरफ्रोमबो मोनफ्रोमबो मोजां मोजां कलेजफ्राव इउनिभार्सिटिसफ्राव सिट मोनो जोंनिया फरायनो मोनो गाबोन समनिया बै मोनद' हारिया जुदि एसटि जायोबा मोनसेबो कलेजाव जोंनि सासेबो बर' मानसिफ्रा इउनिभार्सिटिसाव मोजां मोजां कलेजाव सिट मोननाय नङा मोनसेबो बोसोराव नोङो अफिसार मोननाय नङा जों दा जेरै जों 7 7 10 जन गाहाम अफिसार मोनो जोङो सेन्ट्रेल गभर्नमेन्टआव साख्रि मोननाय नङा स्टेट गभर्नमेन्टआव साख्रि मोननाय नङा आरो जेरावबो मोननाय नङा जोङो बिराद दुखु गोनां बाथ्रा आसरित ओंखायनो जोङो बयबो खौसे जानांगौ जाय लिडारा गावनि पलिटिकेल लाभालाभनि थाखाय गावनि पार्सनेल बेनिफिटनि थाखाय हारिनि गिदिर खहा मावगोन बेबायदि लिडारखौ बेबायदि हानजाखौ जियानो जायाथों मानो आं पलिटिकेल पार्टिखौल' बुङाखै जायखिजाया हारिमायारि आफादानो जाया मानो पलिटिकेल पार्टि जाया मानो सोरबा इन्डिभिजुवेल लिडारानो जाया मानो जाय मानसिफ्रा हारिनि खहा जानाय खामानि मावगोन हारिनि खहा जानाय खामानिफ्राव सापर्ट होगोन बेबायदि लिडारखौ खिन्थु जों रायजोफ्रानो साग्रिद जानांगोन रायजोफोरनियाव खिन्थु पावार दङ गावनि जोंनियाव जे पावार दङ बेखौ एसे बुजि रायजोफ्राबो जोङो बुजिनांगोन बेबायदि लिडारफोरखौ जोङो मालाबो सापर्ट होनाङा पावारनिफ्राय जेसे हायो जों बोख्लायनो जुजिनांगोन जि लिडारानो जाया मानो बियो ससियेल लिडार पलिटिकेल लिडार एबा इडुकेसनेल लिडार जि लिडारानो जाया मानो बेखौ जों बोख्लायनांगोन थारमाने बे रायजोफोरनि आखायाव दङ बुजिबाय जानांगौ बेनिख्रुइ आरो दुखु नांथावना बाथ्रा जोंनि बर' हारिनि जारिमिनाव थाबोनाय नंलिया आरोखि